बाक्सानि आवहाथायाव बाइक जाब्रबथायजों सासे रौनिया सानथ्रिनि जिउ खहा। बाइकजों लोगोसे बोखांनो मोन्दों सासे सुबुंनि गोथै सह। थैनाय सुबुङा भारतीय रौनिया बिफानाव साख्रि मावोमोन। मानास माहारियारि हाग्रामा भबानिपुर फोनांजाबग्रा गाहाय लामानि सेर जग्रबसे हाग्रायाव बोखांनो मोन्दों AS12AA 8489 नम्बरनि गंसे बुलेटजों लोगोसे सासे सुबुंनि गोथै देहा। थैनाय सुबुंखौ भारतीय रौनिया सान्थ्रिनि साख्रि मावग्रा गडुली बाजारनि गपी सूत्रधर होननानै सिनायथिनाय जादों। साख्रिनिफ्राय सुथि लानानै न'आव फैनाय रौनिया सान्थ्रि गपी सूत्रधरखौ थांनाय हराव लामानि जाब्रबथाय जिउ गोमानायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायलाय पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै थैनाय सुबुंखौ बोखांनानै देहा आनजाद खालामनो थाखाय लानानै थाङो आरो जाथायनि सायाव गुदि नायबिजिरनायखौ जागायो। बाक्सानि आवहाथायाव बाइक जाब्रबथायजों सासे रौनिया सानथ्रिनि जिउ खहा। बाइकजों लोगोसे बोखांनो मोन्दों सासे सुबुंनि गोथै सह। थैनाय सुबुङा भारतीय रौनिया बिफानाव साख्रि मावोमोन। मानास माहारियारि हाग्रामा भबानिपुर फोनांजाबग्रा गाहाय लामानि सेर जग्रबसे हाग्रायाव बोखांनो मोन्दों AS12AA 8489 नम्बरनि गंसे बुलेटजों लोगोसे सासे सुबुंनि गोथै देहा। थैनाय सुबुंखौ भारतीय रौनिया सान्थ्रिनि साख्रि मावग्रा गडुली बाजारनि गपी सूत्रधर होननानै सिनायथिनाय जादों। साख्रिनिफ्राय सुथि लानानै न'आव फैनाय रौनिया सान्थ्रि गपी सूत्रधरखौ थांनाय हराव लामानि जाब्रबथाय जिउ गोमानायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायलाय पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै थैनाय सुबुंखौ बोखांनानै देहा आनजाद खालामनो थाखाय लानानै थाङो आरो जाथायनि सायाव गुदि नायबिजिरनायखौ जागायो।